खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 अक्ट'बर रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय सोमजिनो हागौ, असान्थिनो साना बारलांगोन। वृष राशि। लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंनो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। मिथुन राशि। साननाय बायदि खामानिया जाफुंनाय नङा, खामानिफ्रा आस'खान्दा जागोन। कर्कट राशि। धोन दौलत आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। सिंह राशि। न'खरनि जेंनाफ्रा जोबस्रांलांनो हागौ, गोसोखौ सान्थि मोनगोन। कन्या राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। तुला राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानाया मोजां, देहायाव बेमार आजार सोमजिनो हागौ। वृश्चिक राशि। मोनसे जायगायाव दिदोमै थानो गोसो जानाय नङा, खामानि मावनो लुबैगोन। धनु राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ, न'खर संसाराव गोजोन फैगोन। मकर राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांना गाबखांगोन, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। गोरोन्थि हाबा मावना गोसोआव गिखांगोन, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। मीन राशि। मावनो थांखि लानायाव उथ्रिसार जानो हागोन, गोजौ फारसे जौगालांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों हागोन।